गुड मर्निं सनाफोर दिनैनि फुंबिलियाव नैबे मटर बुट रुनो नागिरनायजोंनो नोंसोरखौ बरायहरनाय जालायबाय। दिनैनि दिनावबो नोंसोर जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोन अन्नानै चेनेलखौ जोबजासिम नाय, अन्नानै लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम। दिनै फुजाबो दं नालाय ओंखायनो बुटबो एवबाय, गथ'फोरनो दिनै स्कुलावबो हरनांगौ। बिदिब्ला सनाफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दे। दिनैनि दिनाव नोंसोरबो आंजों लोगोसे थफादोलाय। मादैया नोंसोरनो दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो नायलांदोलाय। नै जोंहा थावानो सेरबाय, होनोसै बुटखौ एवनोसै। जानोसैलाय मादैमोनहा जासुलि गोथाव। आथा नाबाय नै दा बार्थडेनि ओरैनो सासे सानै जाहोनोसै। देग्लाय गिदिर खालामासै बार्थडेखौ, बोसोरे जाहोनाय जायो ओरैनो न'नि बाहागिफोरखौल'। फुरि गुगुनि जाहोनोसै गोदै। मामि नोंस्रा स्कुलाव मा प्रग्राम? सिस्टारनि दे। ओमफ्राय मा डेन्स खालामनांगौ ना? उन्दैफ्रा दिनै स्कुलाव प्रग्राम दङ नालाय बायद'मोननि फेयारवेल दंनो। सिस्टारमोननि नामा? सिस्टारमोननि फेयारवेल, ओंखायनो बिदि इउनिफर्म गाननानै थांबाय हवाइटनि। डेन्स खालामनांगौनो। आर मा जालायखो? प्रजेक्टआ नोंहा जोबाखै? रेसमा जोबाखै? हा? बार्थडेनिया नै जोंना होख्लायबाय रायजोफोर। आंनि बियायं रेसमनि बार्थडे मोना नोंसोरनो खोन्थाखानाय जाखादोंमोन आङो। नै नाग्राफ्रा नै जोंना हम मेकारफ्रा एवनायफ्रा नुवाखै जोंना। माबायाबो हास्लाबबावा, हनुमान ओइचएमबिफ्राबो हाबावा, एलएमबिफ्राबो नै थिफु फुराथार। नै जानो लुबैनाङा दे सनाफोर। जोंनिया मावगिरि एवगिरिफ्रानो बिराद मोजांखा। आयै जि गोथाव नै जादो खुसि। गोथावथार ना? मा नाम मोनलाय बेना बाबुना? नबजित। जाद' त्रिसिया गोथावथार। जादो दे त्रिसा। ओइ त्रिसा मारै जाखोबाल जोंना त्रिसायालाय दिनै मा जाखो? त्रिसा गोथावथार। आब'नि बार्थडे ना? माथो सना बोरो बैनि बिगोमायालाय सोरमोन? पिहु जोंना फैबाय नै रिना दाइमोनहाबो फैदो। थ' जिरायहैदो थ'। दे जादो दे। सोरनि बार्थडेनिमोनलाय खुसि? खोन्थाद'। बाबुआबो जाबाय। पिहु मा सिन्था खालामगो सना, जाद'। त्रिसिया सोरनि बार्थडेमोनलाय? ओं जादो दे। गोथावथार आब' रेसम बार्थडे ना? दे जाग्रो, फुरिया दा मोनबावगोन। नै गलाबबो मोनजाबाय, रसगल्ला मुद मिथा। जादो दे। जाबायना? जादो दे। फिसाजोनि बार्थडेनि आयै दे जादो। हाबिस जादो दे। नोंनि मा जायो? आदै ना मा जायो रेसमखौ? औ बेखौ देरसिनसो जाबावगोना रेसमा। जादो दे सनामोन। नांबावगौबा लाबावदो।
जाग्रोदो जोंहा दा जानोसै आं दासो सफैखादों जाबाय मादै जादो औ फिसौजोनि बार्थडेनि जेबो ओंखाम होनो हायासै देग्लाय 11 हाबनानै 12 रानि 11 फुरा जाबाय औ 12 हाबबाय जादो गोथावथारदां ना बियो मा मेजेंसो फारबायना जादो दे नोंस्रा एवनांबायबो नै एवग्राया बिसोरनोमोन जबा जादो दे एवनांगौबो सावनांगौबो जोंना ओरैनो मोनजाया सोलाय जालायलाङो जोंनाव फैबा मानसिफ्रा आयो मबाइलबो नायबाय गोदैया होफैखोना होफैदो होफैबाय दे जादो दे मानो लाल साहखौ लोङा जानांगौ आंहा लाल साहानि बिमासो औ आयो जोंना ट्रिसायाहाय हाय हेल' बरिया ना हुम जयग' सावदोंमोन रेसम ब्रह्मनि जोनोम साननि थाखाय दहाय जिरायनाय समाव खेबनाय जायासै सनाफोर नै जोंना बेबायदि बावो रेसम नोंनि बार्थडेया खोन्थाहरदो बोरै बोरै खय बोसोर जाखो नोङो Elevenसो 11 जानानै 12 रानिं खोन्थाहरदो 12 जानानै 12 जाबाय माबायना बेसेलाय Pati, ini bade. Abuli. साहा लोंहै नै साहा मादै जा नै लोंखावसैलाय साहा Ini bade ni jalan sama beri beli. Khi đâu nâng 5 một người nào hả?